हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा इन्डियान रेलवेनिफ्राय मोनसे मोजां रादाब ओंखारना फैदों दै मोजां रादाबा जोंहा जेबो गुबुन नङा जोंहा बे साख्रि होनायनि बागैनो दै दा बेनिखायनो नोंथांमोननो जुदि इन्डियान रेलवेनि साख्रि नांगौबा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायनानै लाखा मानो होनोबा नैबे 2025 मायथाइया नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां बोसोर जागोन इन्डियान रेलवेनि साख्रि लानो थाखाय दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलां मा मोजां रादाब ओंखारना फैदों जोंहा बे इन्डियान रेलवेनिफ्राय आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायबोनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जोंहा बे नटिसआ ओंखारना फैदों दे मैया जोंहा बे नटिसआ ओंखारना फैदों इन्डियान रेलवेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन ने दा बेवहाय बेखौ बुंदों आरो जोंहा साख्रिनि एप्लाइआथ' नैबे ग्रुप डिनि थाखाय 23 जानुवारिनिफ्रायथ' जानो थांगासिनो दं नालाय दा बिनि थाखायनो जोंहा मोनसे खौरां हरदों आरो बे खौराङा बेनो जाहैबाय नोंथांमोना बे ग्रुप डिनि साख्रिखौ लोगोफोर मात्र मेट्रिक पासजों लोगोसे आइटिआइ थानायबासो एप्लाइ खालामनो हायोमोन दै 2019 मायथाइयावबो जोंहा एप्लाइआ जानानै थांदोंमोन नालाय ग्रुप डिनि साख्रिनि थाखायनो दा बेवहायबो मा जादोंमोन मेट्रिक पासजों लोगोसे नोंथांमोना आइटिआइ थाबासो एप्लाइ खालामनो हायोमोन नाथायबा बे बाराव नोंथांमोना आइटिआइ गैयाबाबो एप्लाइ खालामनो हासिगोन नोंथाङा जुदि मेट्रिक पासल'बाबो नोंथाङा दायो टेनसन गैयै एप्लाइ खालामनो हासिगोन आरो नोंथांमोननिसिम दाख्लै भिडिअ बानायनायाव माखासे कनफिउजन आंनावबो दंमोन आरो माखासे खौरांखौबो मोनखाबाय थादोंमोन बेबादिनो जेनेबा मेट्रिक पासजों लोगोसे आइटिआइ कम्पालसरि बेबादि जायाबो जानो हागौ जागोनबो जानो हागौ बेबादि कनफार्मेशनखौ मोननो हायिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बुंहरखादोंमोन मेट्रिक पासफोरनि थाखायबो थागोन बिनिफ्राय जायफोर मेट्रिक पास बिनिफ्राय जायफोरनाव आइटिआइ दङ नोंथांमोननि थाखायबो आलादा माखासे भेकेन्सिफोर थागोन होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन नाथायबा एबाराव बेबादि फैला दै डाइरेक्ट जोंहा मेट्रिक पास जानायफ्रानो गासिबो एप्लाइ खालामनो हाजोबसिगोन आइटिआइ दंबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा आइटिआइ गैयै नोंथांमोनाबो गासिबो भेकेन्सिखौनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाजोबगोन नैबे ग्रुप डिनि साख्रिखौ दै भेकेन्सिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ 32,000नि जोंहा बारा जागोन साख्रिनि भेकेन्सिया बेखौथ' नोंथांमोना हमना लायखाबानो जाबाय 50,000नि खाथियाव थाहैखागोन बे साख्रिनि भेकेन्सिया एप्रक्सिमेटसो नालाय बे 32,000 भेकेन्सियाथ' दा बिनिफ्राय फैदो बे नटिसआव मा लिरना होदों दा बे नटिसआ मैया फैदों आरो दा बेवहाय बेखौ बुंदों आरो 2019आवथ' जोंहा बे सेलेक्सन फरायनायनि बेलाया एसे बेलेगमोन जेरै मेट्रिक पासजों लोगोसे आइटिआइ नांगौ जादोंमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नाथायबा बे बाराव मा खालामनाय जादोंनो मात्र मेट्रिक पासबानो एप्लाइ खालामनो हागोन नोंनियाव आइटिआइ दङ नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय जायफोर नेसनेल एप्रेन्टिसशिप सार्टिफिकेट नोंथांमोना मोननाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा बे कम्पालसरि नंला दानिया नोङो आइटिआइ थाथारनांगोन साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेबादि नंला नोङो मेट्रिक पास जाबानो एप्लाइ खालामनो हाखाबाय आरो गासिबो भेकेन्सिखौनो नोङो एप्लाइ खालामजोबनो हागोन नैबे लेभेल 1 एबा ग्रुप डिनि साख्रिखौ जायनि एप्लाइआ जोंहा नैबे जानुवारिनि 23 थारिखनिफ्राय जानो थांगासिनो दं दै दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बियो जोबोद मोनसे मोजां रादाब जानानै फैबाय दायो नोंथांमोना गासिबो फरायनायखौ स्टार्ट खालामनो हासिगोन दायो नोंथाङा कनफार्मेशनखौ मोननो हाखाबाय नालाय नोङो मेट्रिक पास जानायल'बानो नोङो बे ग्रुप डिनि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो होननानै नोङो दायो बेखौ मिथिनानै मोननो हाखाबाय नालाय दा नोंथाङा दायो फरायनायखौ स्टार्ट खालामखादो गोसो बादि नोङो दायो फरायनो एसे माबाखादो मा बुंनो नागिरखांलाय फरायनायखौ नोंथांमोना एसे मोजाङै दानिफ्रायनो स्टार्ट खालामखादो आरो एग्जामाथ' जोंहा फैगोन बोसोरावनो जागोन नालाय आरो नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरखायो एग्जामा जोंहा खेबसेल' जागोन कम्पिउटाराव जोंहा बे एग्जामा जागोन दा बे खेबसेल' एग्जामाव नोङो जुदि पास जाबानो नोङो बे साख्रिखौ मोननो हाखाबाय आरो बे ग्रुप डिनि साख्रिखौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जुदि नोंनो इन्डियान रेलवेनि साख्रि नांगौबा फरायनायखौ स्टार्ट खालामदो आरो नोंथाङा साख्रिखौ मोननो हाखागोनखा जुदि नोङो एग्जामाव पास जायोबा बिनिफ्राय मा नोंथांमोननिसिम सिलेबास दङ आं बेखौ खोन्थाहरखानो सानदों मेथामेटिक्स बेथ' दंखायो रिजनिं बिनिफ्राय जिके दङ जोंहा जिकेखौ नोंथांमोना एसे गोसो होनानै फरायबानो जाबाय बिनिफ्राय जोंहा गोबांथार कुइसना फैयो दा बेफोर सिलेबासखौ नोंथांमोना गोसो होनानै फरायबानो नोङो मोननो हागोन आरो साख्रिखौ मोननो हागोन होननानै बेखौ बुंनो हागोन बिनिफ्राय साइन्सनिफ्राय जोंहा कुइसना फैयो जोंहा इंलिसनि फैया दै इंलिस जोंहा जेबो फैया बेखौ मिथिना ला इंलिस ग्रामारनिफ्राय जोंहा जेबो कुइसन फैया नैबे इन्डियान रेलवेनि ग्रुप डिनि साख्रियाव दा बिनिखायनो नोंथांमोना सिलेबासफोरखौ एसे मोजाङै आरोबाव नायनानै गोसो होनानै फरायनायखौ स्टार्ट खालामदो मेट्रिक पास जानायफ्रानो नोंथांमोना गासिबो नैबे ग्रुप डिनि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनियानो लोगोफोर माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव सोंहरदो आरो बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो बेबादिनो नोंथांमोना साख्रिनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों